खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै भाइस चेन्सेलर मासिनिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि खालामबोबाय थानाय जाखादोंमोन। बेनि लेखायैनो मैया एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ खौरां बिजोङाव फोरमायदोंमोन दि प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ जाख्ल'नायनि दाय थासेयावबो सिंजों सिङै राजभवन आरो साबा अफिसारफोरा हेफाजाब होखोमानायनि दायाव लादुसिंजों लोगोसे साबा अफिसारफोरनि मुसुखाखौ सावनानै होगोन होनना बुंदोंमोन। बिथाङा बेबादि बुंनाय लेखायैनो मुसुखा सावनाय हाबाफारिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सावनानै धर्ना होनायजों लोगोसे बिटिसिनि गोबां दाब दाब जायगाफोराव सावनानै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। मैयानि सानाव क'क्राझाराव दुलाराय BTR गुदि टेट उथ्रिसार गौथुमा थाबैनो फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौनि दाबिजों 2 घन्टा सोमावसारदों। बिथांमोना खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला 2019 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिम आसाम सोरखारनिफ्राय प्राइमारि थाखोआव खेबब्रै थिसनथाइ जानानै थांबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि जोंनि BTR हालामाव खेबसेबो थिसनथाइ जानानै थाङाखै, जायनि जाहोनाव जोंनि BTRनि सिङाव थानाय प्राइमारि एबा LP UP फरायसालिफोरा दानफ्रोमबो गंफा गंनै थैलांनानै दा ओरैबायदि थासारियाव दं दि BTRनि गं 4,000निख्रुइबो बांसिन फरायसालिफोरा आसाम सोरखारनि थिखानाय नेम बायदियै दाजाबदेरनाय एबा एमालगेसन जानो थांगासिनो दं होनना थामहिनबा गंनै फरायसालिफोरखौ दाजाबदेरनानै गंसेल' फरायसालि खालामनो थांगासिनो। एमालगेसन एबा दाजाबदेरनाय लेखायै गोबां फरायसालिफोरा बन्द जानो थांगासिनो दं। बेबादि थासारियाव जोंहा मा जागोन होननानैबो बिथांमोना खौरां बिजोङाव फोरमायो आरो लोगोसे सोलोंथाइ मोनथाय आयेन 2009 मायथाइनि बादियै आसामनि गासैबो गोरिब गुन्द्रा फरायसाफोरनो थाखाय उदाङै आरो मोनथारनांगौ सोलोंथाइ होदोंमोन, नाथाय आसाम आरो BTCनि रायजोफोरा बेखौनो मोनफुंनो हायाखै। दिनैनि दिनाव आसाम आरो BTCआव सोलोंथाइखौ बायनानैसो लानांगौ, थामहिनबा गिभ मानि एन्ड टेक एडुकेसन, नो मानि नो एडुकेसन बायदिसो जादों होननानैबो गोख्रों अजद दैखाङो बिथांमोना। गुबुन फारसेथिं BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ टेट आनजाद उथ्रिसार जानायफोरनि सायाव खौरां बिजोङाव बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों दि BTC सोरखारा थाबैनो टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइखौ गथायना होनो हाबाफारि लाबाय थादों, नाथाय रायजो सोरखारनिफ्राय SIU खौ मोननो हायाखै। रायजो सोरखारा जोंनिफ्राय जेसेबां क्वेरिनि रिपर्ट नांगौ जों हरजोब्बाय। दा जेब्लानो SIU खौ रायजो सोरखारनिफ्राय मोननो हागोन अब्लानो थिसनलाइ बिलाइखौ रानना होगोन होनना बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला सिगांनो टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथि आरो गोदानै टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरजों लोगोसे 1999 मायथाइनि थालांनाय बयखौबो लानानै SIU आ फैनाय लोगो लोगोनो थिसनलाइ बिलाइखौ राननानै होगोन होनना बुंदों बिथाङा। बर' समाजनि गेजेराव बर' सुबुंफोरा माब्लाबा सोरजोंबा बुथारजानाय, माब्लाबा लांखार जानाय आरो माब्लाबा गोमानाय बायदि जाथायफोरा जागासिनो दं। आरोबाव फिन गोमालायबाय। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै सासे बर' सुबुङा बाक्सा जिल्ला बरबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सुबनकाटा ओनसोलनि सिरिबारि सुब्बानि 32 बोसोर बैसोनि राजिब बसुमतारिया थांनाय 18 सेप्तेम्बर सानखालि गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा लोगोफोरजों लोगोसे रङिया रेल स्टेशननिफ्राय रेलजों गुजरातसिम दावबायलाङो आरो थि समावनो गुजरातआव सहैदोंमोनब्लाबो खामानि मावनो थांनाय कम्पानिया बन्द जानायलाय एकुवा मेरिन कम्पानिसिम थांनो होननानै बिराबल मुंनि जायगानिफ्राय ओंखारनानै गारियाव गाखोनो गोनां समावनो हरखाबै लोगोफोरखौ नागारना गुबुन जायगाजों हारसिङैनो थांफ्लांदों होनना न'खरनि सुबुंखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। BTC कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों आथिखाल BTC हालामाव राजखान्थियारि दावराव दावसि आरो सासे दैदेनगिरिया गुबुन सासे दैदेनगिरिखौ सोंखारिलायनायनि सायाव बुङो। राजखान्थि हान्जायाव हाबनाय आरो ओंखारनायनि मोन्थाय दं बयहाबो। बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया। कास्टम बसुमतारी आगुनि सासे गोख्रों मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारिमोन। बिथाङा दिनै BPF
BPF हानजायाव हाबबायब्ला बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। जुदि आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां प्रमद बर'आनो राजखान्थियाव हाबनानै दिनै BTR नि चिफ जानो हाबायब्ला कास्टम बसुमतारियाबो जाखागोन। बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय आं बे बाथ्राखौसो बुंगोन दि कास्टम बसुमतारि आरो बेनिख्रुइ गोरोंसिन सुबुङा फरायसा आफादखौ दैदेनलांनो नांगौ। मोजां लामाजों दैदेनलांनो सोलोंथाइफोरनि हाबाफारिखौ मोजां मुलाम्फा जानाय खालामनानै होथों। राजखान्थियाव जेबो साननायफोरखौ सोनानै दाहोथों। राजखान्थिनि दैदेनगिरिफोर थानाय हाबाफारियाव फरायसाफोरखौ दा थांनो होथों होननानैसो आं बुंदों होनना खौरां बिजोङाव फोरमायदों बिथां बिक्रम दैमारिया। लोगोसे बिथाङा कास्टम बसुमतारिखौ इउपिपिएल दोलोनि सोलाय BPF दोलोआव हाबनायनि सायावनो बुङो दि कास्टम बसुमतारिया बिथां प्रमद बर'नि फैसा गोनां दोलोआव हाबाब्लानो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआवसो हाबदों जेराव फैसा गैया। बे बाथ्रानि सिङाव माबा मोनसे मैखोम रहस्य दं होननानै बिथाङा बुङो। आसाम रायजोआव रां जाख्ल'नाय हाबाफारिया बादायलायनाय बायदिसो जादों नामा? आरोबाव हमजालायबाय साथामबाव लाट मण्डला। आसाम सोरखारनि एन्टि कारापसन बिउर' आरो CM भिजिलेन्सनि गोख्रों नायबिजिरनायाव सिगांनिफ्रायनो गोबां सोरखारि लाट मण्डलफोरखौ हमबोनाय जाथायफोरखौ नुनो मोनबोदों। नाथाय थेवबो खायफा लाट मण्डलफोरा दिनैसिमबो रां जाख्ल'नायनि हुदाखौ गाराखै। बिनिनो साथाम लाट मण्डला फिथाइ मोनमारबाय। लखिमपुर जिल्लानि नारेनपुर रेभिनिउ सार्कल अफिसनि सासे मावथि दुलाल चन्द्र बनियाया सासे सुबुंनिफ्राय हानि खामानि मावनानै होनो थाखाय 5,000 रां दाबि खालामदोंमोन। बे 5,000 रांखौ लाट मण्डल दुलाल चन्द्र बनियाया गावनि न'आव लाबाय थानाय समावनो आसामनि गिबि मन्थ्रिनि CM भिजिलेन्सजों हमजायो। थिग बेबादिनो लाहौरी घाट रेभिनिउ सार्कलनि सासे मावथि नाकबर आली आरो बे रेभिनिउ सार्कलनिनो लाट मण्डल रेबाकान्त भुयानखौ हमनो हादों। BTR नि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव मैयानि सानाव आरोबाव इउपिपिएल दोलोआव हाबनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। लकसभा बिसायख'थिनि खाथि सम मोनफैनायलाय इउपिपिएल दोलोआ बारानिफ्राय बारा गोख्रों जाबोनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सालबारिनि मावख'नि बेन्दोङाव BPF आरो GSP दोलोनिफ्राय सा 500निख्रुइबो बांसिनै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों। बे हाबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि आरो राकेश ब्रह्मजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारि बिथांमोना बाहागो लानानै दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायदों। बे हाबाफारियावनो EM रनजित बसुमतारिया बाहागो लानानै BPF हान्जानि सायाव गोख्रों रावजों बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङो दि BPF दोलोनि गाहाय खरंआनो जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आटागाव। BPF दोलोनि खरंखौ इउपिपिएल दोलोआ बुफायनानै होनाय जाबाय आरो BPF दोलोनि खरंखौ सिफायनानै दिनै इउपिपिएल दोलोनि खरं लुफुंनाय जाबाय होनना बुङो। गेलेमुनि बिथिङाव मोनसे गोजोनथाव रादाब। थांनाय मैया भारत आरो पाकिस्तान हादोरनि गेजेराव सेफ आन्डार-19 फुटबल चेम्पियनशिपआ जानानै थाङो। बे खेलायाव भारत हादरा पाकिस्तान हादरखौ 3-0 गलआव फेजेननो हायो। मख'नो गोनां दि बे खेलायाव बर'नि सानै बर' फिसा गोगोमसार गयारी आरो मनबिर बसुमतारिया गेलेनो खाबु मोनदोंमोन आरो बे खेलायावनो गोगोमसार गयारीया 93 मिनिटआव गल सोनो हानानै बर' हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। बे खेलाया नेपाल रायजोनि राजथावनि काठमान्डुआव जादोंमोन। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।